आयै मोजां जाबाय न' जोंहा फावदुनाबो मोजां जुलियाबो जाबाय मोजाङाथ' जाबाय र' आइ हा खुसियै खुसि संसार जालांनो हाबानो जाबायना हौवायाथ' गोसो थोनायबो नंला जाहैबाय थेवबो सानसे नङा सानसे गुबुनजोंबाबोथ' हाबा जाखानांगौमोन नालाय बे फाफियासो नागारलांदों फावदुरखौ जोंना एथ' मोजां गथ'खौनो मा सानामबासोनि फाग्ला जाखो हलै जोङो फावदुरा मा खमैमोन देनाय गुबुनखौ गोसो थोबावोमोन ना बियो आयौ हाबासिम सफैखाबाय मन्दप साजायबाय हिनजाव गोदानखौल' लांफैनांसिगौ बेयावनो बिदि खालामबायबा बियो मोजां जादों ने आयै बिदि हौवाखौ बे मोनासै दे औ आइ इसोराबो नाहरखायोना आरो मालाय खाफालनि लिरनायखौ सिगाङावनो लिरना हरजोबखायोना बेखायनो दा मोजां सेंग्राखौनो मोनफिनबाय आरो फावदुरा जोंहा गामिनो सिनायखानाय मानाय ओमफ्राय बेनाथ' आयै थेवबो मालाय हाबानि सिगां बिनि हौवानि आसलियतखौ मिन्थिबाय नाथाय आंनियाथ' हाबा जागौबायना दाबो जेबो नङा आइ नोंबो सानसे खाफालाव दंबा बिनिफ्राय साबसिन जावैसोखौनो मोनगोन दे आंहा फोथायनाय दंखायो आयै जावैसोखौथ' आं मिथिया नाथाय नोंनि बेहाय नालाय आं बिदि खर' होनानै ओरै उन्दुबाथाय गोजोननायल' मोनखायो बिमाना बेफोरबायदि उन्दुनो मोजां मोनथार नामा नोंलाय उन्दैनि गोरलैयानो खाराखैहाय बेना बुरि खानो दिनै आयै हो बुरि खानो आं उन्दैनो थाबाय थाबानो जागौमोनलै मानो देरनाय आङो हो देरबा नुवाखै टेनसनसो जायो र' आइथ'ना नोंनि बेफोरबायदि नोंजों थानो मोनबाना एकदम गावखौनो गाव सेफ आरो मोजां मोनलायलायो आं गोसोखौ नाथाय नों गैयाब्ला दरसि खोमसि मोनो र' बिमा गैयाब्ला नंगौ नामा माथो बिमा खामानि थिनबालाय आयौ हाबाब माथो एखनबा रागा जोंफ्रामलायोलाय बिमाजोंनो एसे एनै बेफोरबायदियालाय जाखायोलै आयै गथ'आ गोदोहाय नोंखुनजो जाफ्रामनाया नोंखौ रायामोन बायदिसिना दुस्थ' खालामबा सानफ्रांलायोसोमोन खोमा नोंनि बायदिसिना रायलायनायखौ खोनाबा माबायदि बिहामजो फैखो होननानै नङा माथो दा बिखुनजो बिहावाथ' जोबोद मोजां मोनायो आंनिया बिमा बायदि बिफा बायदि बिफावसो बायदिनो अनोमोन नाथाय फिसायासो गाज्रि ओंखारबायबा आंना माथो खालामबावनो दे आइ गोसोखांबाबो मारैबा बुंफ्लाङो आंबो नोंना आरो गोसोसो खांलायसिगोनलाय नङा आयै माने फेमिलियाथ' जोबोद मोजांमोन आंनिया बिहाव बिखुनजोआबो नाथाय मा खालामनो खाफालावनो बेफोरबायदि गैयाबालाय दाथ' आरो रायखांनानैबो मा मोनबावनो न' खासखि आयै बेफोरखौ खालामनायनि सिगां आं सानजों जुलि जानायनि सिगांबो गोदो नोंनि होननायफोरखौ 100 बार सानबानो जायोमोन र' बेखायनो हाखु दाखु जेबो खालामनाङालै आयै संसार हाबा बुस्थुखौथ' एकदम नङा मोजां सानै हयैसो बासि लानांगौ लोगोरिखौबो जानानै थांनायखौ माथो सोलायहाबावनो आइ दा इयुन समखौल'सो साननांसिगौ आरो नोंसाजोआथ' एकदम स्ट्रंखा दे आयै आङो एकदम जिउनि जेंना जेंसिखौ सौसिलांजोबगोन आङो माथो बेफोरबायदिसो गोसो जाखानांगौ आयौ नै आंहाबो उन्दुनो ओंखारसोदोंहाय मा जाबावनोसै उन्दुनोल' ओंखारबाय थागासिनो आरो गाबोन अमा नायफैनो होनदोंमोन र' मा जायो आयै नों फैफिनबाय बेखौनो आं नोंखौ हर थागोन सानदोंमोनलै हा खामानि गोनाङावलाय नोंनियालाय बहासो हर थानो हाबाय बायनोसै आबा हा थांब्रबबाय फैब्रबबाय खाथियावलाय मा माबा आयै आंनि गस्ला आं दिरुननानै दोनबाय माखासे सुनांगौ दङ बेखौ सुना होदोलै प्लिज आदा मा बिमानो गस्ला सुनो होलायखोब्रा गावनि गस्ला लंपेन्टखौनो हा नों खुद सुना लानो हाया होमबा जेरै आंबा आंनि गस्ला लंपेन्टखौ सुनानै लायोना दे आबा दिरुनबानो जाबाय ओमफ्रायथ' मेहेर नों बायदि आंहा सब समाय फ्रि थाबाय थानो हायालै खामानि थाग्रा मानसि गस्ला लंपेन्टसो सुनो ना आङो माबानो खामानिसो मावनो बा आदा गोदो बाजै थाखानायखौनो नों गस्ला लंपेन्ट सुग्रा फैखानायखौनो आरामसे नों बेफोरबायदिसो हगार हरफिनबाय दालाय आरो बिमाखौसो नागिरफिननांदों दा बिमा बुरिखौ बेफोरबायदि खामानि मावबाय थायोलै आंनि आइया नोंनि बिमा बायदि अलसिया नङालै ओरैनोबाबो नोंनि बिमा बायदि खारग्राबो नंखायाना नों बाजै थाबाल' जाजोबो नामा आंबोथ' माब्लाबा सुयोना आरो आंनि आइखौसो थिनदोंथ' दे हामबायसै हा माथो सुगोन आरोहाय ओइ आदा मा बिमाया आंनि बिमा नोंनि बिमाब्रा जों सानैनिबो बिमा ना आंथ' आइखौ खस्थ'सो होनो बायो दा नोंलाय गावनि गाननाय जोमनाय सुनायखौसो बुंदों दा आङो बेफोरखौलाय नों गावनो माबानो हायोना एफा सेंग्रा गिदिर देनानैलाय हिनजाव मोनफ्रामलायनानैलाय आंनि मामलायावलाय मानो नोंसोर एथ' बुङोब्रा माबा मोनसे फिसा बुंबानो मानिफ्रायबाल' लांबाय थायो आरो गोसोथारबाना भाइ नोंनो खस्थ'खौ नुथारदोंबा नोंनो आंनिखौ सुना होदोलै गस्लाखौ होमबा जेबो गैला नालाय बिमाखौबो खस्थ' होजानो बायोबा दे ओमफ्रायो बिदिबा नोङो आरामसे सुना होदो बिदानि गस्लाखौ दाखायाखैलै आदा आङो दरखार गैया नै आबा दिरुन दे र' दा सुना होगोन आङो स्रांनो आइलै आदाया दाना दुगा जाथारबायलै ने लेबेलनो एसेयावनो माबा न'नि मानसिफोरजों मोजांबो रायलायला नोंखौसो गस्ला माबा माबि सुनो थिनबावबाय गोदोबा बिदि नंद्रायामोन सब समाय बेबायदिनो थाबाय थायाहाय आबा थायाथ' थाया थेवबो दे माथो बुंबावनो आङो बिदिबा दा सोमना दोननोसैहाय सुना होनोसैहाय आबा माथो खालामबावनो फिसाला जेरावबाबो
देनांहाय देहाफोर हाथारियाव जोंफोरो माबा बोरायथारबा बुरैथारबा नायथोंसैल' फिसालाफ्रा माबायदि नायनोसै आंबो दालाय हानायखिनिखौ आंबो खालामना होगोन ना बिहामजो गोदान माने नोंहामजो नोंनि बिबाजै गोदान मोनजासिम माबा ना मा बुङो ले आयै दे नोंनि गोसोलै होमबा माबा र' आयै आङो ना पक'रा माबा माबि सिंग्रा लानानै फैदोंलै मोनसे आं लाबोग्रा दखाननिफ्राय जा बरिया बानायखायो सिख्लाया आयु बे खनसे लाबोनाया नामा बिदिबा सिख्लायासो बानायो सोरबा ब्रा आयै ओमफ्राय जेनेबा बिदि जेबो नङा बाट जायखिया बिनि आखाइनि बानायनाया गोथाव जायो नोंसोरबो लाबोबाय आंबो दखानाव एसे जाना फैबाय दे होमबा दा साहा फुदुंबा जानोसै आरो ओमफ्राय आंनाथ' गेस बारा जायोना बेखायनो आं बारा जानो हाया आयै एसेल' जायो आङो आबा बेफोर थावनि बुस्थुखौ बारा जानांखायाबो देहाखौबो एसे नायनांगोन ना देनांसो खथि खालामो बा आयै होमबाथ' नोंहा अमा फाननायनि मोनसिगोनलाय स्रायनो जोंनालाय हा बेफोरबायदिजोंनो सोलियाबा आइ हामाथोबाव गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय थानाय दा हाथायावबो एसे मैगं माबा लांनो खाहै थानांसिगोन आंहा बिदि न'नि मैद्रु लांनो सानदों आङो जे लांस्लाबलायनो हायाहाय बे माबा टाउनाव थानाय गथ'फोर इदि कलेज हाबनाय मानाय लजिं थानाय स्कुल कलेजाव फरायनाया लांफैसोयो मालाय अफिसाव मावनायफोरा आयै टाउनाव जानाया मैद्रु जानो लुबैयोलै हामाथो मोजांसो दा ओमफ्राय नोंहाबो बेखौ नांहोजोबनो हायोबालाय आइ बेजोंनो एसे एनै न'नि खरसा फैयो आरोहाय जोंहाबो र' खाहै खानसै दा लेट जागोन अमाखौ गाबोन बेसे मोनो नायनोसै आरो बेसे मोनो माने आयै मोननायाथ' 20,000सो मोननांगौमोनलै 30,000 साननानै लाखाबायानो नोङो जोंहा होमबा थिख्ला नुखानाय मोनथिखानायसो जोंफ्रा आब' आरो माथो नाथायबा आयै बावखुंग्रियाव थांनांगौलै गस्ला गोदान लंपेन्ट गोदान गांसे बायनांगौ आंहा टि-शार्ट गोदाननो बरिया खे दानो जालायबायानो नोंहा बिनाया सुरु दाबो अमाखौनो नायबिजिनाखै दा नोंहा नांगौ जाखालाबायानो बिमानिफ्राय बिनाय दा बिनाया बिमानाव बियाबा सोरनिफ्रायथो बिबावनोलै आब' सोरनिफ्रायथो बिबावगोन ओरैनोबा आंहा गस्ला लंपेन्टबो मोननो थांला गांसेखौनो गानबाय थालै लासिं सिं जायोना माब्लाबा समाव आरो बावखुंग्रि गाखोहैनांगौ खोथा दंलै आब' मोनगोनहाय आफासना मोनगोन बिमायालाय मालाथो हारसिं जाजोबा नोंसोरनि नांगौखौ एसे एनै होनो हानायखौलाय होखायो माथो औब्रा आयै आब'आबोथ' ना गावहा खानाय बोनांगौमोनबा दा खानाया लामब्रबब्रैखायसो आब'ना नङाबाथ' खानाय बोनो बिसिगौमोनदां जाम्बालाय नोंहा जाहैनो उल्था होनांगौ नोंसो बियो ओमफ्राय आंथ' बिदि बियालै बिमानाव बांद्राय बिदि बिला गोदोसो बियोमोन आङो खत्ता सोलायबाय आङो आयै नंगौना नङा देनाय आरोथ' बे थिख्लानोबो मानो होनांगौ दे गाव खामायनो रोंथोंना अब्लासो थाइसेनि बेसेनखौ बुजिगोन बियो बेसेनखौलाय थाइसेयानो जा 10 थाखायानो जा बुजिखायोब्रा आंबो आब' नाथाय ना दा आङो बिदि जाथ'वाखै नालाय दाथ' स्टुडेन्टसो आंथ' मा बिदि खामलाबो मावनो देनाय ओमफ्राय नोंहा बेयाव सिख्लाफोरनो दुगा देखायनोसै नामा बावखुंग्रियाव गाखोहैनोसै आखाइ हमनानै सोरजोंबा थांफाबानो जाबायना आब' जोंहा ग्रुपआवसो थांगोन दा सेंग्रा गोजा बा थिख्ला साहाब बा दे आरो दे अमा खोमा जाहैनोसै होमबा नोंबो बेरायनानै साप्रि गेंजों ओहो आब' साफ्रियानो जा मायानो जा थांगोनथ' दे ब्रायै हरदो उनावहाय आंबो हरगोन ना बिमाया खथ' अनो देनां बिमानो अननाय होनो रोंफिनोबा गगोन नों बे थांजोंथ' गखानाय नङा नोङो दे आबा मोनगोन दे गाबोन फैग्रोथोंथ' फैसा मोनग्रोथों दाबो सम दंबावोना एसे र' नोंहाबो दख'ना बायनो नाङा होनबा आइ एसे मोनगोन ना र' नांलायालै आयै गाननांगौआलाय दख'ना दंसाबखायो आंहा बेफोरखौ गाननानै थांगोन थांनोबालाय बैसागु जानोबाबो आरो बावखुंग्रि गाखोबायबाबो दंखायो गस्ला टप टि-शार्ट माबा माबि दे आंनिफ्राय आङो जि हायो होगोन दे आइ माबा मोनसे मिथिबाय र' आं थाबाय थानो हाला बिदि दसे खामानि दंहायो आंहा दख'ना मैया गाननायखौबो सुनांगौ नुबायना आब' आइया मालायखौथ' अननानै गावनो होनो नागिरखायो बिलायनांगौआसो माब्लाबा थेवबो अमा फाननायजों मिलायहैसिगोन दे आंहा दे दानो बेरायनानै लाखा गथ' देनां जों बायदि एसे देरबावबा टेनसनजों माथाफ्रा मा जागोन गावनो बायदि टेनसनजोंनो जेबो बेफोरबायदि फुरथि खालामनो गोसो जायालै नंगौना आब' दानि आंनि लाइफखौथ' एसे इन्जय खालामनानै लाखानोसैलै होमबा उनाव नायनोसैब्रा टेनसन जाखानांगौ जेला ओमफ्राय मालाय गथ' माथो मोना फन रायलायबाय थानाय खोनासै आं दाना हेलौ मा खालामदों माबा माबि सना होनलायनाय दार्लिं होनलायनायबो खोनायो आङो लोगोलै आब' लोगोआनो बिदि एदाव हरलाबायोना आंनि लोगोफ्रा बेखायनो आंबो बिसोरजों एदाव हरोलै थाथ' आब' नोंहा आया लोगोनो बेनो दानि दिनावलाय थाखायो बिदि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआलाय सोरखौ सोर मा बुंनो देनाय आंनाबो दंमोनबालाय ओमफ्रायथ' नंमारगौलै थुनथुलि गोदोसो जा इन्टारेस्टआनो एसे बांसिन जायोमोन र' दा टेनसनजोंनो बुंफबना उसिफावनाय बायदि मोनजोब्बाय आङो साला बे लाइफआबो ना मानिफ्राय माजे जायोलै बबेबा समाव
गोदो सानसैमोन आङो माला थुनथुलिया देरगोन माला थुनथुलिया बेफोरबायदि खालामगोन बैफोरबायदि खालामगोन नाथाय दा मोनथिबाय आङो देरनायाबो मुस्किल नङा महा मुस्किललै भाइ महा मुस्किल टेनसनजानो ओरैबायदि टेनसन सोरगिदिं टेनसन मा खालामबावनो दे आरो दाथ' अबेबा फुजा जा अबेबा माबा फांसन जा अबेबा मेला माबा माबि जा बेफोराव थांनोबो गोसोफ्रानो जालायलांला मा जाखो आरो गोदोनि दिन बायदि गैलाना देलायनोबो बारा इन्ट्रेस्टखौनो नांला सोरनो देखायबावनो बेफोरबायदिसो गोसो जालायलांफ्राङो नै आइ हा बिदिबा जावैसोनाव आथिं खुलुमल' मा जावैसोखौ निमाहा बिबायानो था एरैनो एंगारनो नाङा महायथ' आरो आं एंगारनो दे आयै आंलाय मिजिंखौ ओरैनो आंनि फिसाला दं फिसाजो दं ओरैनो हगारगोन नामा आं बे हौवाखौ गोदोबो आरो बियो जोंहा नानि हेलेनाया बुंदोंसोमोन हा माथो नोङो मिलिसाखौबो बारा उनामोननो माबोरैथो जाखो आइ बेफोरबायदि दा फिसायखौ एसे खुसि लाखिनांगौमोन नोंबो दा बिखुनजाबो बोरै बिदि जाखोबा नोंखौसो दाय होबाय दे आरो जावैसोमोनाबो बुंबाय थादे आरो नोंसोर आंखौनो दाय होबाय था दा आंनि बिखुनजा गावसो बिदि जाहैलाबायबाय महायबा थाङा आंहालाय दाय जाखासिगोन दे आरो हारसिं थानाय हिसाबै बदनामालाय आंनावनो जाखाबाय बे गासिबो फाव फुनलायनायसो आयै बे थुनथुलिखौ मोनथिगौ दा नोङो बेसे थङालि गावनाबो रिस्ताया बायबाय दा आरो माबा बिबाजैनि रिस्ताखौबो गाज्रि खालामना होबायहाय बियो बेनो मेना एरना हरग्राया बेनो दा नोंनि जिउआबो मा जानांगौ दे आइ हा मा जागोन आइ रानि एसे मोजां संसार जानांगौआ दानो आस'खान्दा जाब्ला जिउआनो एख' जानो थाङाखै नै जावैसोखौ एसे मोजां बुरखायनो नाजाफिनाय बेफोरबायदि हार मानिना थाबा जानाय नङाना नोङो माबा मोनसे बुद्धि बाहायथारनांगोन जावैसोआबो बिदि खालाम हाया गावनि संसार दं गथ' दं साना नामा बियो हा गावनि संसारा देरसिन ना आरो दा बिमा थैना थाङिया देरसिन औलै आयै मा जाम्बा खामानि सानो एसे बोरैबा माबायदि फिसाय मोनखो आङो दा फैसाखौबो मोनबाय दे अब्लाबो बिसिनि खोथाखौनो बारा लायाहाय मानसिफोर जेखौ बुङो जाम्बाल' लाला बिनि खोथाखौल' लाथारो मिजिङा बैसागु सफैनायनि सिगां एसे मोजां सावरायफिन नोंखौनो आरो बियो गनाया जागोनखाय गनायनांगोन गथ' साथामनि थाखै नङा होमबा मिलिसाखौबो नोंसो फेदेरबोदों जियानो जा मोजांबाबो गाज्रिबाबो ओमफ्राय आयै नोंसिनि फनखौबो हमखायाखैना मिजिङा आयौ गथ' सोमलाजों रायलायबाबो फनखौनो दानना हरोहाय जोबोद गाज्रि खिस्राथार बियो आंनि फिसाया गथ'फोरजों आबै आबौजों रायलायनो हरदोंहाय बिबौआबो हरबाय आंबो हरबाय मा जाखो हमा गथ'फोरजों रायलायनोबो होबावानो ओरैबायदि नोंनिखौथ' हमखानाय नंखायाखै आरो जोंनिखौ आयै नोंसोरबो हार मानिनाङा आंबो हार मानिया आरो माबा मोनसे बुद्धि बाहायबाय दङ आङो बुद्धि सानबाय दोङो आंबो बिदि गथ'फोरनि थाखाय गथ'नि मोखांखौ नायना आङो दुखु नांसैहाय आयै आंखौसो बिदि दाय फान्दायनायखाय गाबहरो जोंना फिसौफोरा गाबहरबाय थायो आबै आं नोंसिनाव थांसै होनहरबाय थायो दे गथ'फोरा एसे मोजां सावरायलायदो नानि औ आयै नों सिन्था दाजादे आरो आं दोङो ना दे आइ